बड'लेण्डआथ' 100% जाया बड'लेण्डआ माब्लाबो जाया नोंथाङा बेखौ सोंबाय थादों आं होनदों बड'लेण्डआ जिबनावबो जाया जोङो दिनैहाय बे मोनसे खेंफोरथिखौ बिथांनिसिम हरनो सानदों आरो लोगोसे गासै रायजो राजाफ्राबो जेन' सालिजारि खालामो बाथ्राया जाहैबाय जे बाथ्राफोरखौ बिथाङा होनदों जोङो रायजो राजाखौ ओरैनो दैदेननो नागिराखै दिनैनि समसिम 40-50 बोसोर रायजोफ्रा आन्दायनानै गोदाव सोराव लामाजों दैदेनबोजानानै नंखाय लिडारफोरनि फाव फान्दायनायाव गोबां खहा जाबाय जाथिया आरो जोङो आरो बे रोखोम जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो दैदेननो सानाखै जोङो गोबां जिनिसफोरखौ सालिजारि खालामजोबनानैसो जोङो दा रेडि जानानैसो फोथाराव ओंखारदों जे जोङो रायजोखौ मारै मोनमारगोन जे बे आसाम हादोरनिफ्राय जोङो बोरै आलादा जानो हायो बेफोरखौ लानानै जोङो ओंखारदों आरो रायजोफ्रा जों होननायानो जाजोबो बेबो नङा बयखौबो सालिजारि खालामना नायनो जोङो थोनो जेन' दानि जुगाव बयबो लेखा रोंबाय गोरों गोरासै गावनि बिबेक बिबेचनाजों बयबो सिन्था खालामनो हायो बाथ्रा जाहैबाय बिथाङा कयेकथा जोंनि सायाव एलिगेसन लाबोदों जे बिथांनि मथेब्ला जे जोंनि जे सिनायथिया गोमागोन बा बड'लेण्ड सोदोबा BC-BTC-आव हाबखाबाय जोंहा रायजो मोननाया खाथां बा खायसेबा होनो जे गामि दानख'खांब्लानो बिटिआरनि रायजोआ जानोसै नाना रोखोम खोथा आरोखि दा जोंनि पाब्लिकफ्रा बेफोर खोथाफ्राव गलायजानो नाङा जे सैथोथाया बबे लामाजों थांब्ला मोनमारगोन बेफोरखौ सालिजारि खालामनानै नायनांगौ बाथ्राया जाहैबाय जोंनि सिनायथिया बा जोंनि जे बर' सिनायथि बा बे एलेकानि जेसेबां सिनायथि बा आदार कमिउनिटिनि सिनायथि रावहाबो सिनायथि गोमाया बेखौ जोङो दाथि भाबै होननो हायो मानोना भारतनि जेसेबां एलेकाफ्राव दा गोदान गोदान रायजो जानानै थांखांबाय बेफोरनि जेरेखम हमना लादो नोङो अरुणाचलाव बाव थाग्रा जातिफोरनि आइडेन्टिटिया जाहैबाय नोङो सिनायथिया जाहैबाय नोङो आबरनो अकलानो नाथाय बिसोरनि रायजोआ मा रोखोम जादों मोनसे सान ओंखारनायनि रायजो होननानै बुंदों आरो दा बे ग्राउन्डआव बाव थाग्रा जातिफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा आबर अकलानि अरुणाचल रायजो जानायखाय गोमाजोब्बाय नामा गोमायाखै दाबो दं बा नोङो हमनानै लादो आसामनि सिङावनो BTC-BTR बर'फोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा निस्सय गोमायाखै ओरै फारसे थांदो नोंथांमोना झारखण्ड सावथालफोरनि रायजो होनना बुंजायो दा बेफोरबायदि आरोखि दिनै झारखण्ड जादों हले सावथालफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा हेखाना बांखाना गैला नामा दंजोबो बा दिल्ली जाबाय हलेथे मा बहाय थाग्रा नोङो मुस्लिमफोरनि आइडेन्टिटि बा सिख पान्जाबिफोरनि राजपुतफोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा गोमाया आरो जों मोनसे खोथाखौ क्लियार होननो सानबावदों जे दुवारान्चल जे जों नामाकरणजों रायजोखौ बिनो थांगासिनो दङ बे दुवारान्चल रायजोआ जानो थांगासिनोबो दङ जायोब्लाबो जोंनि BTC-BTR-आ मानि बड'लेण्ड लेन्ड दा बेफोरबायदि डाइरेक्ट मोनसे जाथि कमिउनिटिनि बेसिसनि नामै दानि भारत हादराव गोदान रायजोखौ जाया होनो जों ओंखायनो जों होनदों जेरेखम अरुणाचल बिनि डिफिनिसन अर्थ मिनिङा मानिया अरुणाचलनि मानिया संस्कृतनि सोदोब बियो जिस दिशा से सूरज उगता है उसी दिशा को उदयाचल कहता है आरो दा बाव थाग्रा जेसेबां जाति भाषानि मानसि दं बिसोरनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा दा बेफोरनि मथेलाथ' गोमाजोब्बाय दा गैला बहाय गुबुन हारिफोरसो हयथ' जंगलि मंगलिसो दङ बा जोंनि आसामावनो दा जोङो BTC-BTR जोंनि आइडेन्टिटिया गोमाजोब्बाय नामा गोमायाखै थिग बेबादिनो जोङो गोबां रायजोफोरखौ सालिजारि खालामना नायजोब्बाय भारतनि खुनु मोनसे एलेकायाव गोदोनिफ्राय लानानै गोदान जे रायजोफोर जादों मोनसेबो जाथि कमिउनिटि बेसिसनि मुङै लेन्ड डेभेलपमेन्ट जानायखौ जों नुनो मोनाखै नोंथांमोना नायनो हागोन लादाख माने हाई माने रेन्ज माउन्टेन एरिया बेयो मोनसे मा होनो प्रभिन्स बेवहाय लेह कारगिल लादाख बे एलेकाफ्रा थायो माने लिडिं टु ए माउन्टेन पीक बे ओनसोलनिसो नाम मोनसे एरिया बियो जिअग्राफिकेल बेथ' जाथि कमिउनिटि बेसिसनि मुङै लेन्ड बिनाय जायाखै बाव थाग्रा जाथिफोरा जाहैबाय नोङो आर्यान लेपचा तामां बेबायदि नाना रोखोम जाथि मोनगोन आरो बिथाङा होनदों पान्जाबनि मानिया जाहैबाय पान्ज होननानै जाबर दाखाबो होनखांबाय जोङो बे जाथिफ्रा जाहैबाय नोङो सेनाब मा होनो रबि ब्यास आरो बेबायदिनो मोनथाम मोनसे फ्रन्टआ थाबाय नोङो पान्जाबाव बाखि नोङो पार्टआ थाबाय नोङो इन्डियायाव बाव थाग्रा जाथि नोङो स्पिकिंआ जाहैबाय सिख बेफोरबायदि खोथा आरो थारैनो नोंथांमोननि थाखायबा भारत हादराव गोदानै आलादा रायजो सोरजिनायनि सिमां गैया नामा माने सरकारा भारत हादरनि दा गोदान रायजो सोरजिनायनि प्रसेस दङ
दा डिफारेन्सआ जाहैबाय मोनसे जाथि कमिउनिटिनि मुङै रायजोखौसो जोङो होनदों दानि भारत हादराव मोनसे लेन्ड होननायखौ एलटमेन्ट होआ खिन्थु रायजोआ दाबो होयो थारमाने 1956 रिसार्चनि मथे बेवहाय होनदों जे मेन बाथ्राया जाहैबाय नेशनेल सिकिउरिटि इन्टिग्रिटिखौ ध्यानाव दोननानै गोदान गोदान रायजोफोरखौ दालांनो हागोन होननाय बाथ्रा दङ थारमाने फ्लेक्सिबल नामाकरण जे नमेनक्लेचार जे जोङो मोनसे रायजोनि नामखौ प्रजेक्ट खालामबाय बिनि मिनिङा माने फ्लेक्सिबल जानांगौ जे प्रत्येक जाथि कमिउनिटि भाषानि मानसिफ्रा बे एक्सेप्ट खालामनो हायो बा जोंनि मातृभूमि होननानै बुंनो हायो बड'लेण्डखौ मोननो थाखायबा माबायदि खामानि मावनांगौ होनना नोंथांमोना सानो जुदि बड'लेण्डआथ' 100% जाया जायोब्ला बे नमेनक्लेचारा सोलायनांगौ आरो जोङो जायनि जुनै दुवार ओनसोल जोंहा जे हिस्ट्रि मा मोनगोन बा बड'लेण्डखौ मोनगोन बड'लेण्डआ माब्लाबो जाया माबा गौतम बुद्धआ माबा बर'मोनलायनो बड'निफ्रायबो फैदों होनलाबायो मा डकुमेन्टेसन दं बिथांनाव जुदि गौतम बुद्धआ बड'निफ्राय बड' जादोंब्ला दानि बर'फ्रा गासिबो बुद्धिस्ट जाजोबनाङा बेहाय बुद्धिस्ट जाजोबनांगौना बेहाय जोंथ' बुद्धिस्ट नङा जोंनि सिनायथि दं जोंनि धोरोम दं जोंनि मा होनो कालसार दं गासिबो आलादाजोब बेफोरबायदि खोथा आरोखि गुदि गैया बिजौ गैया नाना रखम खोथा बे माने बिथां मा होनो दावराव दैख्रेबनि बाथ्रा आरो बे नोंथांमोना दावराव दैख्रेबखौ सोर होननानै मिथियो दासिमाव आंथ' मोजाङै मिथिया मा नामाकरणखौ मोजाङै मिथिलायलाङा माबा सुरक्षा मन्त्रिनि माबानो आरो बिथाङा बेसे गिदिर लिडार आं बेखौबो मोजाङै मिथिया आरो बिनि खोथा बाथ्राथ' नोङो गासिबो स्लेट लेंगुवेज माने नाङा फाङा नांलायनो लुबैनानै माबा मोनसे बे रोखोम कारेक्टारिं खालामबा बे रोखोमनिसो जों मानसिखौ नुनो मोनो आरो 3 नाम्बार खोथा जाहैबाय जे जोंनि माबाया संबिधानाव हाबखाबायनो माने भाषाया संबिधानाव हाबखाबाय बा 8 सिडुलाव हाबबाय थिगैनो दङ खिन्थु बाथ्राया जाहैबाय जुदि संबिधानाव हाबखानायब्ला मानो आर्टिकेल नाम्बार 23 मथे बा आर्टिकेल नाम्बार 244A मथे मानो फुल फ्लेज स्टेटखौ लाबोनो हायाखै मानो नोङो दिनैनि दिनाव बिटिआर बिटिसि बिएससि बियो एखे स्टेटास काउन्सिल थारमाने जों मारासो होगासिनो दं माइ मारा जेरेखम मोसौआ मारा होयो 6 माने जुदि जोंनि संबिधानाव हाबखानायब्ला जे मोनथारनोसै जोङो रायजोखौ जोङो बिदिनालाय आर्टिकेल मथे जोङो आलादा रायजो मोननांसिगौ दा बेबादि जोङो गोजौआव दावखोआखै गुबुन साइडनि जायगाफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन लादाख डिस्ट्रिक्टनिफ्रायनो इन्ट्रडिउस जादों कयेकथा जायगा दं डिस्ट्रिक्टनिफ्राय डाइरेक्ट स्टेट जोंनाथ' बिदि दावखोआखै दा बेफोरबादि आरो जोङो गोबां सालिजारि खालामनानै नायजोब्बाय बड'लेण्ड स्टेटआ मालाबाबो जाया बे मोनसे जाथि कमिउनिटि बिसेसनि मुङै बा फोलेर गथ्र समुदायनि मुङै मोनसे फेमिलिनि नामै जे भारताव दानि गोदान भारताव बड'लेण्ड होननाय मालाबाबो जाया जों बेखौसो होनदों जों होनदों बिनि बड'लेण्ड होननायनि नमेनक्लेचारा लिंगुइस्टिक लाइनजों मा जायो नमेनक्लेचारा बिनि अर्थआ मा जायो बिनि मा होनो मिनिङा मा जायो बिनि ओंथिया मा जायो जोङो दावराव दैख्रेब बिथांखौ बेखौसो होनदों आं होनदों बड'लेण्डआ जिबनावबो जाया मोनसे जाथि कमिउनिटि बिसेसनि नामै जाया खिन्थु नोंनि नमेनक्लेचारा सोलायनानै जुदि फ्लेक्सिबल नामै जुदि खालामोब्ला अब्ला प्रत्येक जाथि भाषाजों जुदि नाजावखानाय जुदि जायोबा होमब्लासो नोंनि रायजोआ जागोन बाथ्राया जाहैबाय बिनि प्रुफ मानो जाया बिदिबो कुइसन फैगोन ना मानो जाया माने भारताव 2000नि बांसिन जनजाति सिक्रिटि जातिफोर दङ माने भाषानि मानसिफोर दङ दा मोनसे जातिनो जुदि लेन्ड एलटमेन्ट होयोब्ला दब्लायसे होयोब्ला 1 बिघा होयोबा 2000 जन फिसालानो होनांगौना होआ बे लजिकसो होनगासिनो दं जोङो आरो मोनसे आर्टिकेल 244A होननाय दङ जोंनाव आसामावल' दङ बेवहाय अट'नमास स्टेट जायो बेवहाय होनदों आसामनि कुछ जनजाति क्षेत्रों को लेके मैंने संविधान को इस तरह का अधिकार दिया गया है कि जनजाति को क्षेत्रों को लेके एक साहित्य राज्य की स्थापना की एक माने मोनसे मा होनदों जोंनो प्रसेस बा जोंनो मोनसे संविधाना राइट होदों दानिया नोंथांमोना नायनो हागोन बेहाय होनदों जनजाति क्षेत्रखौसो होनदों माने ट्राइबेल एरिया माने मेजरिटि जाबायना दानि बे बिटिआर दानख'नायनि गाव दानख'नायनि फर्मुला ट्राइबेल एरिया मेजरिटि खालामनो नागिरदों खिन्थु जोङो आरो खाना जायनो थांबावगासिनो दं आर्टिकेल 244A मोनसे जाथि कमिउनिटि बेसिसनि नामै बा अट'नमास स्टेट होनायनि गोहोखौ होआखै मानोना बे ट्राइबेल एरियासो होनदों बर' राभानि नाम गैया बर'नि नाम गैया सावथालनिबो नाम गैया राजबंशिनिबो नाम गैया होमब्ला बे नमेनक्लेचार गोदान रायजोआ मा जागोन अट'नमास स्टेटआव ट्राइबेलसो जागोन बे खोथाखौसो जोङो बुंगासिनो दङ
नोंनिया जुदि सापस गाबोन हिमन्त बिश्व शर्मा नरेन्द्र मदिया लेंहरोबा अट'नमास स्टेट लेजाव आजावहायो नों माब्रै मोननो नोंनि बिनियाथ' बड'लेण्डसो मोनसे जाथिखौ मोनसे बिसेसनि मुङै नोङो फेमिलिनि नामै लेन्ड बिनो थांगासिनो दङ बै संबिधानाथ' होनदों गासै जथाय बा कयेकटा एलेखा ट्राइबेल एरिया मेजरिटि जायोबा बे एलेखाखौ लानानै नोंथांमोना अट'नमास स्टेटखौ दानो हागोन होननानै जोंनाव स्पेसियेल मोनसे आर्टिकेल नाम्बार 244A आसामाव दङ। थाखायबा माबायदि खामानि मावनांगौ होननानै नोंथांमोना सानो जुदि बड'लेण्डआथ' 100% जाया जायोब्ला बे नमेनक्लेचारा सोलायनांगौ आरो जोङो जायनि जुनै दुवार ओनसोल जोंहा जे हिस्ट्रि मा मोनगोन बा बड'लेण्डखौ मोनगोन बड'लेण्डआ माब्लाबो जाया नोंथाङा बेखौ सोंबाय थादों आं होनदों बड'लेण्डआ जिबनावबो जाया मोनसे जाथि कमिउनिटि बिसेसनि नामै जाया खिन्थु नोंनि नमेनक्लेचारा सोलायनानै जुदि फ्लेक्सिबोल नामै जुदि खालामोब्ला अब्ला प्रत्येक जाथि भाषाजों जुदि नाजावखानाय जुदि जायोबा होमब्लासो नोंनि रायजोआ जागोन बाथ्राया जाहैबाय बिनि प्रुफ मानो जाया बिदिबो कुइसन फैगोन ना मानो जाया माने भारताव 2000नि बांसिन जनजाति